समायना माबा माबा सिखिरि बाहोना लोगोआव साफा साफा जोंनो लाफाना नायहर हनै बुजानो अनजानो थांबायनो माबा माबि रायलायलायदों गोदै गोबाब मिनिलायदों अनलायना बिखुङाव दुखु सौलायदों माबा माबि मिनिलायदों अनलायना बिखुङाव दुखु सौलायदों खानाय बिथराव समायना माबा माबा सिखिरि बाहोना लोगोआव साफा साफा जोंनो लाफाना बेयावबो जरा बैयाव नाय बैयावबो जरा बबाव नाय बबावबो जरा बेयाव नाय बेयावबो जरा बैयाव नाय बैयावबो जरा बबाव नाय बबावबो जरा गोसथोनाय लादों मन्दिराव हाबदों लेब लेब गुस्थि फारनै मावदों थैनोसो फैखो नागुर मोनबायनो फैखो आनान गसाइखौ साखि दोनफाना आनान गसाइखौ साखि दोनफाना खानाय बिथराव समायना माबा माबा सिखिरि बाहोना लोगोआव साफा साफा जोंनो लाफाना खानाय बिथराव समायना माबा माबा सिखिरि बाहोना लोगोआव साफा साफा जोंनो लाफाना नायहर हनै बुजानो अनजानो थांबायनो माबा माबि रायज्लायलायदों गोदै गोदै मिनिलायदों अनलायना बिखुङाव दुखु सौलायदों अनलायना बिखुङाव दुखु सौलायदों साफ्रोमबो थान्दै सिबियारिफोरखौ जोंनि नैबे थान्दै मेलायाव